जों बयबो साफा साफा समाजारि सुबुं हिसाबै जाय बिमानि गोरबोआव जोनोम मोनदों बे जोनोमगिरि बिमाखौ बयबो अनो मोजां मोनो आरो बिनि राव हारिमु थुनलाइखौ सोलोंनानै जों गोजोननाय आरो गोग्गानाय लानो हायो। जों माब्लाबाबो गावनि जोनोमगिरि बिमानि राव हारिमु आरो आसार खान्थिखौ बावगारनो हाया आरो जाय मानसिया गावनि जोनोमगिरि बिमानि राव थुनलाइ हारिमु आसार खान्थिखौ नेवसिगारो बेयो सासे सोद्रोम समाजारि सुबुं जानो हाया आरो बेखौनो जों जोलैनि हांगार होननानै बुङो। नाथाय आं दिनै बुंनो नागिरनाया आंनि जोनोमगिरि बिमा आरो हा बिमानिबो बिमा भारत बिमा जोंनि भारत हादरनि बाथ्राखौसो बुंनो नागिरदों। जोंनि बयनिबो आंगोनि आंगो भारत बिमाया गोलाव सम 200 बोसोर इंराजफोरजों सासन खालामजानानै जेरैबो आलाय सिलाय सिलिंखार जालांजोब्बायमोन। नाथाय भारतारि फिसाफोरनि नारा नाथा बिग्रायखांनायनि उनाव 1947 मायथाइनि 15 आगस्ट खालि इंराजफोरनि खुंथायनिफ्राय भारत हादरखौ उदां खालामनानै भारत हादरा गावनि खुंथायाव फैदोंमोन। बै साननिफ्रायनो जों साफ्रोमबो भारतारिफोरा 15 आगस्टखौ उदांस्रि सान हिसाबै गाजा गोमजायै फालिबोबाय थादों। देग्लाय 2023 मायथाइनि 15 आगस्टआव भारत हादरा उदांस्रि मोननाया 76 बोसोर आबुं जाबाय आरो 15 आगस्टखौ फालिनाया देग्लाय जों 77थि खेब फालिथाय सान महरै फालिनाय जादों। भारतारिफ्रा इंराज सासननिफ्राय भारत हादरखौ उदां खालामनो बेसेबांबा गोलाव दावहा नांनो गोनां जादोंमोन। बे भारतनि उदांस्रि दावहायाव उदांस्रि दावहारुफोर जेरै महात्मा गान्धी, भगत सिं, जवाहरलाल नेहरू, सुभाष चन्द्र बस मोनानो गाहायमोन। महात्मा गान्धीया अहिंसा आन्दलन फोसावदोंमोन आरो अहिंसा आन्दलनाव बयबो बाहागो लानानै भारतखौ इंराजफोरनि सासननिफ्राय सेनानै लाबोफिननो हादोंमोन। अहिंसायाव अरायबो देरहानाय दं। इंराजफोरा भारतारिफोरनि बिग्रायनायाव जेननानै 1947 मायथाइनि 15 आगस्ट सानखालि भारत हादरखौ उदां खालामनानै होदोंमोन। अब्ला भारत हादरनि गिबिसिन गाहाय मन्त्रि जवाहरलाल नेहरूआ इं 1947 मायथाइनि 15 आगस्ट खालि लाल किल्लानि लाहोरी गेटआव मोनथाम गाब गोनां भारत हादरनि फिरफिलाखौ बिर होग्रोजेनदोंमोन। बै साननिफ्रायनो भारत हादरा मोनफ्रोमबो बोसोरनि 15 आगस्टखौ उदांस्रि सान हिसाबै गाजा गोमजायै फालिबोबाय थादों। बेजों लोगोसेनो उदांस्रि दावहायाव बाहागो लाना गावनि बेसेन गोसा जिउखौ बाउसोमनानैब्लाबो बिमा हादरखौ रैखा खालामनानै जिउ गोमालांनाय बिर जोहोलावफोरखौ बै सानाव गोसोखांनानै मान बाउनाय जायो। आरोबाव 15 आगस्ट बे सानखौ नेशनेल हलिडे हिसाबै सारा भारतआवनो फालियो। बे सानखालि भारत हादरनि मोनफ्रोमबो सोरखारि मावखुलि आरो सोरखारि नङि मावखुलिफोराव फुंनि 7:30 बाजियाव फिरफिलाखौ दैखांनानै मोनाबिलिनि 5:15 बाजियाव फिरफिलाखौ मान होनानै बोख्लायफिननाय जायो। मोनफ्रोमबो स्कुल कलेजफोराव फिरफिला दैखांनायनि उनाव माखासे गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिफोरखौ खुंफुंनाय जायो आरो देरहानायफोरनो बान्था बावनाय हाबाफारिखौ जों लानाय नुनो मोनो। बै सानखालि भारत हादरनि मोनफ्रोमबो हादरसाफोरा गावबा गाव हादरसानि गोरों रिंगुदामसाफोरखौ सायख'नानै दिल्लीनि उदांस्रि सान फालिनायाव दिन्थिफुंहैनो थाखाय दैथायहरनाय जायो। लोगोसेनो बै सानखालि रैखाथि हानजाफोराबो गोदान मुगाजों समान गोरोबफानाय गावसोरनि आगजु आरो जौगानायनि फोरमान महरै दिन्थिफुंनायखौ जोङो नुनो मोनो। बिदिनो जोंनि भारत हादरनि मोनथाम गाबनि फिरफिलाया बै सानखालि खुसि गोजोननाय आरो गोग्गानायजों अख्रां सायाव बिरबायो। जोंनि माहारियारि फिरफिलायाव गोजौथाराव जों मै गाब नुनो मोनो। बेनि ओंथिया फोरमायो साहस आरो गावखौनो गाव बाउसोमनाय। नैथियाव गेजेरनि गाबा गुफुर आरो बेयो फोरमायदों पिस अर्थात सान्थि। थामथियाव गाहायथारनि गोथां गाबा अनलायनाय आरो खौसेथिखौ फोरमायदों। गेजेरथाराव थानाय अशोक चक्रआ फोरमायो सुबुं जिउ सोरखिखौ। बे आगस्ट खालिनो भारत हादरनि मोजां मोजां बिथिङाव देरगाथाव खामानि मावग्राफोरनो बान्था बावनाय जायो आरो भारत हादरनि गाहाय मन्थ्रिया लाल किल्लायाव गोलाव सम भाषण होयो। भाषणनि गेजेरजों बिसोरनि बिबान बोथोराव मावबोनाय खामानिफोरखौ फोरमायो आरो भारत हादरखौ बुहुमनि मादावनो साबसिन हादोर खालामनायनि थांखि फोसावो। ओंखायनो जों साफ्रोमबो भारतारिफोरा गावनि बिमा हादरखौ फोजौखांनायनि थाखाय खामानि मावनो नांगौ आरो अरायबो हादोर अनफावरि आरो गोजोन अनसायगिरि जानो नांगौ। जय हिन्द, वन्दे मातरम।